हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो ओमफ्राय नै दा आङो साइकेल सालायगासिनो लोगोफोर नुदोंना दुखिया अबस्था जेबो गैजाया साइकेलजों बेरायनो नागिरदों जोङो नाहरलाय जों सानैजों आरो दा गामियाव ओंखारदोंमोन दसे बिश्वकर्मा फुजा नालाय ओमफ्राय गोदाव सोराव जालाबायबाय जोङो ओमफ्राय आलासि जाना फैनोसै दिनानै आलासि जानो ओंखारबाय आरो मोनसे जायगायाव एसे बांद्राय गोजानबो नङा आरो एसे खाथियानो बैयाव थांनानै फैनि र' नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनो अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै जों दा मोनफैबाय आरो ना औ जि गरमखा खोमसि खोमसि नुदों एसे नै ओंख्रिया दालि ओमफ्राय जोंनो आलासिनो अयनाय मिरामिस भाजा नायलाय मालाय बिश्वकर्मा सयाबिनसो बिश्वकर्मा गिदिर फालिनायखाय दाहा बेदर जाहोआ जायानो दिनै ओमफ्राय हर थालांबा गाबोनो मोनजागोन आरो होनलाय दे जाद' जिरायद' मिरामिस भाजा जादो गोथावखा गोथाव संदों आंसो संदो दै आलासिखौसो मावहोबावगोन होनलाय लोगोफोर नै जों दा ओंखाम जानो नागिरबाय ना आलासि जानो फैनाया नै मालिकआबो नै बिनो बिसानावनो फैदों बिमानै मोननाव ओंखाम खुरदों नै ओमफ्राय आखिथिक सोलुसिगोन आखिथिक सोलुबाय आरो ओमफ्राय आलासिफोरनो ओंखामखौबो गरनै गरनैल' होगोन नै बुरजा नंथारा ओंखाम जाग्राफोरा लारि लारि जिरायदों ओंखाम जानो जमदों नै लोगोफोर ओमफ्राय जोङो हर थानानै फैयाखैमोन आरोना ओमफ्राय हर लाखिजाबाय गोबावजों फैनाय नालाय ओमफ्राय दा मोनाबाय आरो हर लाखिजाबाय ओमफ्राय जोङो ओंखाम जाला आरो ओंखाम जानो बाबाय माने ओंखाम एसेबो उखैयाखै आरोना बेलासियावसो जाखादों नालाय ओमफ्राय जों दा साहा लोंनो नागिरदों ओंखाम होयोहाय जोंसो जायाखै ओंखाम होलाहां नोंसोरनो नै साहा फुदुंना लाबाय ओमफ्राय गिलास सुनो बानायनि अलसियाफोरनि खामानि नालाय नुवाखै मायाव लोंदों ओमफ्राय नै नेमखि फुजा माबा माबि मेथाइ दंलाबायोहाय नै माबानि बिश्वकर्मानि नै सानै आजा फिसाया ओइ आजा नाहरलाय मबाइलाव दुबिनो मेथाइ होदों माला मबाइलाव नाहरलाय मा खालामदों नोङो मा खालामदों आबानि मेथाइ होदों होनलाय मा खालामदों खिथालाय मा फुथारदों आंहा नै माबा मेथाइ हानै हानै बिमायनो हरदों मालाय इस रायलायबावासोबा हाय होनना देबा देलाय मबाइलाव नायलाय नाया बिराद बेस्थ' आङो सोलाबा ओइ उन्दुनो ओंखारबाय नामा आलासि नालाय नाखा आलासि बायदि दंखायोहाय बुरैया लान्थिदिनो दे फिसा होनलायबावदोंसो नाङा बिराद फोजोंदोंबा नोङो लेब चा खनसेल' मा खेलेदों आजा नोङो जेबो रायलाया लाजिखायो केमेरा लादों होनना मिथिखादों खोमा मिथिखायोबा रायलायखाया बे बुरैफोरखौ मेथाइफोरखौ गारजोबसिन आरो बियो बिराद मोजां आरो बेनि थाखाय गेलेनो दा मोजां मोनथारदों आरो गेलेनो मोजां मोनो दाख्लैबो हालदैबो आं ओरैनो गेलेना गारजोबनांगौ जेबो दिखां दे लेफ्ट राइट चा माबाल' नुयोबा गोरलै मोनबावगोनसो लोगोफोर नै दा फुं आरो ना 5टाल' जादों ओमफ्राय जोङो न'आव थांनो नांगोन होननानै ओंखारबोबाय थाबाय थानो सोलाबाय नै देउरि गामि मोनबाय लामायाबो बिराद गाज्रिखा आरो ओमफ्राय जों दा थांगासिनो नाहरलाय ओरैजाय बेरेफुंजानि आलासि जाना थांखो सालायनानै जारला जागोनहाय मिन्थावनो दाउआ मानसिफ्रानो सिखारथ'वाखै नालाय होनबाबो होबोबाय जोङो सानैजों फैथारबाय थाबाय थानो सोलाबा ना